दासो समायबायना फांखा होयै समाव एसे लांदां लांदां नुदोंमोन बेवहाय दासो समायबाय फांखा होनानैसो बौनियाबो नै मोजां नुबाय दासो समायबाय फांखा होनानै बेनो रुम बारायनाया Hello guys, welcome back to my channel. लोगोफोर नोंथाङा साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर फुंजानि आं दिनैहाय माने 8:30 आवहायनो डक्टरनाव थांना फैबाय आरोना मानि थाखाय थांदों होनबा आङो दाख्लैहाय बेयावहाय साबाय थादों होननानै आं भिडिअआवहाय खोन्थाखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आङो नायजाहैदों आरोना दिनैहाय डक्टरनाव सागायैखायनो दाख्लैनिफ्राय सानब्रै सानबासो जाबायमोन सागायैया ओमफ्राय बेखायनो दिनै मा जामारदों होननानै नायजाहैबाय आरोना डक्टरनाव उदालगुरियावहाय ओमफ्राय नायजानानैहाय दा डक्टरालाय होनदों जेबो अरजाया जेबो गिनाङा आङो मोननैसो नायनानैहाय आरोना आङो नोंनो मोननैसो मुलि हरगोन बेखौनो जाबानो थिग जागोन होननानै ओमफ्राय आरो जुदि मोजां जायाबा सप्तासेनि उनाव फैफिन होननानै बुंदों आरोना लोगोफोर बेखायनो नायजानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जोङो मैयाहाय बोरायजों आंजोंहाय जों सानैजों थांनानै रौथायावहाय जोंनि फांखाया दाबो लागायाखै आरोना लोगोफोरनै दाथ' गरम बोथोर फैबायना नै फांखाया जोंना दाबो लागायाखै नालाय ओमफ्राय बराव फांखा गैथ'वा बेखायनो जोङो मैयाहाय रौथायाव थांदोंमोन आरोना थांनानै एसे माने दाम मिलायनायाव मोनबोगोनदां होननानैहाय रौथायाव थांदोंमोन जोङो फांखा नायनो आरोना ओमफ्राय रौथायावहाय दाम मिलायैनि जों लाबोआसै जोंहाय ओमफ्राय उदालगुरियावनो लाफैफिनबाय आरोना उदालगुरियाव जोङो गंबा फांखा लाबोदों लोगोफोर गंनैया दखाननि मामानि दखानखौ एक्सटेन्ड खालामदों नालाय एसे बारायदों नालाय ओमफ्राय बे बारायनायावनो फांखा गंनै नांदेरगौ बेखायनो जोङो मैयाहाय फांखा लायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर फांखा लायनाय समावहाय एसे भिडिअ बानायदोंमोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो नोंथांमोननो देखायनि फांखाया लोगोफोर नै बेयो रिमटनि आरोना लोगोफोर नै बे रिमटनि जागोन बेखौहाय जोङो बै रुमाव दोनगोन दहायनो आं देखायनायाव लोगोफोर बे गंनैखौ ओमफ्राय बेनि प्राइसआ 3400 गोलैदों लोगोफोर बे गंनैनि प्राइसआ आरोना बिराद मोजां कालारा नायनो हागोन आरो आं दा नोंथांमोननोबो देखायगोन आरोना जोंना दिनैहाय लागायनो फैगोन नालाय नै ओमफ्राय गंसेया बे आरोना बयसजों बुंबानो जागोन जाहैदों बे फांखाया आरोना लोगोफोर नायनोसै लास्टिं होयो ना होआ आरोना ओमफ्राय कालारा बेबायदि कालारानो नै क्रिम कालारानो आरोना लोगोफोर जोङो बेखौहाय बेयावनो लागायगोन ओमफ्राय नैबे गंनैखौ बेवहाय लागायगोन आरोना लोगोफोर बाव जिरायग्रायाव बेयाव लागायगोन ओमफ्राय दिनैहाय जोंना मिस्ट्रिफोर फैबाय माने मावगासिनो दं दखानावहाय मामानि दखानावहाय रुमा एसे बारायदों नालाय ओमफ्राय बेवहायनो दा मामानि दखानावहाय मावगासिनो दं मिस्ट्रिफ्रा ओमफ्राय होजों मावखांनानैहाय न'आव मावफैगोन आरोना बेवहाय बे फांखा सांखा ओमफ्राय माखासे वाशिं मेचिन लाबोदोंमोन बेखौबो लागायनांगौ सुइच बानायनानैहाय मिलायहोनांगौ ओमफ्राय सुइच बानायनानै लागायनांगौ आरोना ओमफ्राय आरोबाव मेरला खामानि दंबावो आरोना बेखौ मावहोनो थाखायहाय मिस्ट्रिफ्रा दा दखानावहाय मावखांनानै बाव मावफैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोना देखायलांबाय थागोन दे ओमफ्राय नोंथांमोना दा मोजाङै नायनो हागोन जोंना फांखाया माबायदि कालार ओमफ्राय माबायदिखौ लाबोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आङो कालारखौलाय बिराद सिम्पोल ओमफ्राय बिराद मोजां कालारा आरोना लोगोफोर सोलायो ओरै थांदो ओरै खामायदो आंखौ सोलाबो नोंनि एक्टिंखौ देखायदा नै लोगोफोर जोंना लागायनोसै खुलिजोबनानै नैबेनि प्राइसआ दहाय खोथायाखैमोन ना लोगोफोर बेना 4000 दा दहायनि मोननाया 34 बेयो 4000 ओरै खामगासिनो मावगासिनो नै हाबाय बनायखौ ओरै मावगासिनो दंबावो दासो मोजां नुबायना फांखा गैयाबा लांदां लांदां नुयो दासो समायबाय नै ओमफ्राय ओरै नै आंना बोराया गासिनो देखायाखैलै लान्स थिखाय नै बे सि सुगासिनो दासो
सि सुबाय बियो नङाबा सिखौ सुवामोन बियो दासो वाशिं मेचिन मोननानै सि सुदों नै दासो वाशिं मेचिन मोननानै मालाय सुबाय नै बेयाव होबाय आरोना लोगोफोर नै वाशिं मेचिनखौबो इखौबो बर्डखौ दासो लागायनानै गालांबाय ओमफ्राय बेवहाय दोनबाय आरोना ओमफ्राय नै मोनसेया इखौबो लागायबाय बेखौबो लागायबाय आरोना नै सुफ्लंनानै लागायबाय इखौबो दानिसो लागायदों इखौबो ओरैबायदि माने माबा जानानै दं मेसि जानानै दंजोबो आरोना लोगोफोर इखौ दासो इखौ सुफिनजोबनांसिगोन सुफिनजोबनानै ओमफ्राय एरेन्ज खालामजोबनायसै आरोना दा लासै लासैनो लोगोफोर दिनै जि बुरजा सि सुनांगौ दं बेखौ सुना लाजोबग्रोनोसै ओमफ्राय आं एसे थुरसि सुलाबायनोसै ओमफ्राय बोराया सि सुगासिनो दं आरोना नैजों ओमफ्राय नै बनियाबो लोगोफोर नै लोगोफोर गरायमारि सकआव आरोना नै जोंना बेयावनो सकआ नोंथांमोना मा मानि दखानाव बायबा फैनो हागोन बेयावबो बे दखानखौ बारायदों आरोना एसे नै बेनो रुम बारायनाया ओमफ्राय फेनआ बेनो नै बे गंनैयाखौनो लाबोदोंमोन जों बेनो आरोना रुम बारायनाया ओमफ्राय नै दखान होबाय थानाय दखाना बे आरो बेयो ओमफ्राय ओरै लामानि बेयावनो आरोना लोगोफोर दा बहाय दख'ना फानसिगोन ओमफ्राय ओरैहाय सेन्देल होसिगोन आरोना ओरैहाय सेन्देल जासिगोन ओरैहाय सेन्देल फानसिगोन ओरैहाय दख'ना आरोना लोगोफोर ओमफ्राय गरायमारि सकआव औ नै गरायमारि सकआव दे लोगोफोर नै जोंना बेयावनो मैगं फारि दखाना बैयाव नै बेनो साहा लोंनायसै लोगोफोर नै दायो इन्दि आइरन होनाय लांफैलायबाय दखानाव होखांबाय आरो ओमफ्राय नै लाना थांसिगोन दायो लकेसना नै निउ लाइफ ड्राइ क्लिनार्स बेयावहाय इन्दि सादोर आइरन होफैदों आरोना होफैदोंमोन फुङावनो ओमफ्राय दा लानो थांसिगोन हाबाय चुकुटिया नै जोंना चुकुटिया नै गाइस दे फांखाया सालायदो दे अन खालामदो रिमट काहाय नै लोगोफोर फाइनाल लुक जोंना फेना नै माबायदि नुदों कमेन्टआव हरदो दे लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन नै नै माबायदि नुखो खोन्थाहरदो दे लोगोफोर ओमफ्राय बै न' सिंनिखौबो देखायनि र' नायदो लोगोफोर बे जोंनि रुमनि आरोना कमेन्ट खालामदो लोगोफोर दे माबायदि नुदों नै दासो समायबायना फांखा होयै समाव एसे लांदां लांदां नुदोंमोन बेवहाय दासो समायबाय फांखा होनानैसो बौनियाबो नै मोजां नुबाय दासो समायबाय फांखा होनानै दे